त्रिपुरा स्टूडेंट एसोसिएशन नि लुआ जिमुंबाई फिल ब्रुई जी ब्रुई हापांबाई गसिजाक साल कक बरक साल पालाइजाखा तिनि सोरां साल सानजाओ गुमति हांखरनि बिसिंग खबजाक करबुकनि बीआरसी हल नग तिनि करबुकनि केरां ककचाबनगनि आदं इबा एमएलए पूर्व मोहन त्रिपुरानि याकबाई जाति मुजुंमानि बिसिंति खायै तिनि नियो पान्दानो जेंसाई रिजाखा सिनी कक बरक दिवस जे 44 तम अंखा ओ कक बरक दिवस जों जतन करबुक एलाकाओ सिनी त्रिपुरा सरक जों पालायनो हनै तिनि अर हाइसक पाइका बरक आनर हिनका तो आनिबो सौभाग्य जे बंनि त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन नि अजा उनियननि अजागाव हायै आं फाइमान जमा पाइ अनेक बरंनोबो हामबाय जे आनो कयेकटा किछु कक सानानि सुजुग दंबाय नाइदि अनेक तो समस्या तो हायनाय न तामखाय जों समस्या हायो हनै नगा आसक तंखाय बसु गया किरि तंखाय बसु गया जों जानि सेफ्टी खाय जों सिनि कास न खायना नांनाय तो अमत तिनो कारण जों सिनि मानि सम्पर्के जों साइमे आंकांकाय सिनि जारा प्रजन्म रक जारा सिनि चला सिकला रक सिनि त्रिपुरा सरक साइमे आंकांकाय बो अब कायसे अंधकार थांमा काहाय नंगो तो आबनि गनिना जों सिनी चला सिकला रंग सिनी त्रिपुरा सरंग जों अंधकार रहरैतो सुगिया तो से हिसाबै जों सोशल डिस्टेंस पालन खायनो जतन प्रोग्राम जों खायलाय दं तामखाय आं बेलायनो दुख नांगो अमो साइ माने सानामु जोंगो जे 1979 नि सिमि जे सिनी कक बरक दिवस होनै जों सरकारि बेबे जे पालन खाय